हेलो फ्रेंड्स गुड मर्निंग नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 25 नभेम्बर 2020 बुधबार। फैदो दिनै फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीआ भारत हादरनि रैखाथिनि थाखाय मैयाहाय फिन 48टा चाइनिज मबाइल एप्लिकेशनफोरखौ बेन खालामनो थाखाय थिरांथा लादों। थांनाय सेप्तेम्बर दानाव गासै 118टा एप्सफोरखौ बेन खालामदोंमोन। गोदान बेन खालामनायनि एप्सफोरनि लिस्टखौ नोंथांमोना नायनो गोसोब्ला स्क्रिनाव नायनो हागोन, जेरै आलिबाबा, आलि एक्सप्रेस, आलिपे, लाला मुभि बायदि बायदि। बे एप्सखौ जोंनि बे हादोरनि रैखाथिनि थाखाय आरोबाव बेन खालामनाय जासिगोन। बिथां तुरुन गगैखौ गाबोन नभेम्बरनि 26 खालाराव बिस्थिबारखालि सावगोन। बिथांखौ दासिमबो बिदाय होनाय जाथ'वाखै। दिनै बिथांखौ कलाक्षेत्रआव लाखिनाय जागोन आरो बिथांखौ दिनै जोबथा बिदाय होनानै गाबोन सावनाय जासिगोन। आसामनि मन्थ्रि बिथां चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलनि आफादगिरि बिथां प्रमद बर'खौ रायजोफोरजों मोसाफानायनि बेरेखा खोथा बानसावदोंमोन। बेनि उनाव बिथां प्रमद बर'आ चन्दन ब्रह्म बिथांखौ भगबान बायदि गासिबो खोथाखौ सिगांग्रो मिथिखायो होननानै बुंदों। हादोराव कर'ना भाइरासनि अनगायैबो गोबां गिलु-बालु जाथाय जागासिनो दङ। कर'ना भाइरासनि समावबो पाकिस्तान, चाइना आरो नेपालफोर बायदि हादोरफ्रा जोंनि बे हादोराव हाबखुमानो एबा हाबनो नाजागासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय बोसोरनिख्रुइ बे बोसोराव बेबायदि जाथाया बांसिन जादों होननानै मिथिहोनाय जादों। माने थांनाय बोसोरफोरनिख्रुइ बे बोसोराव पाकिस्तानानो जा, नेपालानो जा बा चाइना हादोरानो जा बिसोरनिफ्राय जोंनि बे हादोराव हाबनो नाजागासिनो दङ। गुवाहाटियाव सिंग्रानि थाखाय बुलाय-सुलाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला राजेश छेत्री मुंनि सासे साहा गलादारआ साहा लोंग्रानिफ्राय सिंग्रानि मोननो गोनां बाकिखौ बिदोंमोन। बे समावनो सिंग्रा बाकि लाग्राजों आरो साहा गलादारजों गरम जादों। गरम जानायनि उनाव दखानिजों आरो साहा लोंग्राजों बुलाय-सुलाय जादों होननानै मिथिहोनाय जादों। बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायासै, अब्लाबो बे खौरांखौ ब्रेकिं निउज हिसाबै होफानाय जाबाय। भारतआव दाखालिबावै नेभिफोरनो साबमेरिनाव बाहायग्रा ब्रह्मस सुपारसनिक मिसाइलखौ टेस्ट खालामखांनायनि उनाव मैयाहाय फुंनि 10 रिंगायाव हायाव बाहायनो हानाय ब्रह्मस सुपारसनिक मिसाइलखौ आन्डामान एन्ड निकबार आइलेन्डआव टेस्ट खालामनायाबो जाफुंसारबाय होननानै फोसावनाय जादों आरो बे गोदान मिसाइलआ 400 किल'मिटारनिबो बांसिन गोजानसिम गावहरजायो होननानै बुंदों। जोबोर मोजां खौरां जोंनि बे हादोरनि थाखाय। जोंनि बे हादोराव गोदान मिसाइल जेरै सुपारसनिक बायदिसिना मिसाइल टेस्ट खालामगासिनो दङ आरो गासैबो मिसाइलफोरानो जाफुंसारगासिनो दङ। मध्य प्रदेशनि बुरहानपुराव गावनि असे बिमाखौ अन्थाइजों बुयै बुथारदों। बिमाखौ बुथारखांनानै गोथै सहखौ गारनो नागिरनाय समावनो गामिनि मानसिफ्रा बे जाथायखौ नुनो मोन्दों। नाथाय दुथां फिसाज्लाया बे समावनो जाथायसालिनिफ्राय खारखुमानो हादों आरो बेखौ दासिमबो पुलिसफ्रा नागिरना मोनाखै। नागिरनाया सोलिगासिनो दङ। गोबां दुखुनांथाव जाथाय। गावनि असे फिसाज्लायानो गावनि असे बिमाखौ बुथारदों। बे बिमाया दुब्लिबारियाव आबादथिलियाव खामानि मावगासिनो दंमोन। खामानि मावनाय समावनो बे फिसाज्लाया गावनि बिमाजों नांलायहैदोंमोन। नांलायहैनाय समावनो बे रागा जोंनानै गावनि बिमाखौ अन्थाइजों बुयै बुथारदों। बिटिसिनि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि, जिएसपि गासैबो दोलोआनो देरहानो थाखाय गावनि रोंगौथि आरो मेल मिटिं खालामगासिनो दङ आरो बिनि फिथाइखौ जोङो बे दाननि उनावनो नुनो मोनगासिनो दङ। नङा होमबा लोगोफोर? बे दान मोनसेया जोबबानो जोंनि बे बिटिसिनि सिफा सोर जागोन बेखौ जोङो गावनि मेगनजोंनो नुसिगोन। जोबोर मोजां खौरां। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय आसामनि मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बिटिसिनि इलेक्सनाव बिजेपिनो भट होना सरकार दाफुंहोनो हायोब्ला सरनिया कसारिफोरनो एसटि होगोन होननानै रादाय होदों। बिथाङा बे रादायखौ उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव बुंदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा, फेसबुकआवनो जा, जेरावबो जेखिबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।